मालाय गावसोरनो राजि गुबुना हो दा हो जों बुरिगान दिगिलपारा जों जिन्दाबाद जिबायदि जों मानसि लाबोनांगौ जों बेखौ लाबोदों जों आरो रावखौबो जों आखायाव हमनानै जों बोनानै लायनो थाङाखै बे बिपिएफ हानजाखौ जोङो अराय सम माने गोलाव जोरगोन बा जों बेखौ जों गनायना लाबाय जों बिपिएफआवनो थागोन आरो मालाबाबो जोंनि बे बुरिगान दिगिलपारा बेलेगाव जों बास्लायनाय गैला आरो नोंथांमोना बुंबाय मैया सुनिबारनि समावहा निउसाव बा दिनै ओंखारबाय निउसाव जोंखौ माने दा जों निउसाव नुनो मोनबाय आरो जोंनि बुरिगान दिगिलपारायावहा जे बिपिएफनि जा हाबाफारि जों मेल लादोंमोन जोंहा थांनाय मंगलबाराव जोंहा माजबाद समस्थिनि जों माबा खालामदों आरो मानो होनलाय सरन बर' नामा बिथांखौ लाबोदोंमोन सारखौ बिथांखौ लाबोनायावहा दा सानैसो माने जोंनि बे बुरिगान दिगिलपारानिनो बिथांमोना जों रायजोनि मानसिमोन दा जों बुरिगान दिगिलपारानि रायजोखौ बिथांमोना निउस चेनेला सिं खालामनाय जाबाय आरो दा बिथांमोना जेबोरै निउसाव बुंदों बिथांमोनखौनो जों सुस्रांना लाबोदोंनो बे नंखाय जोंनि जा धोरोम मंगलबार सानाव जोंहा धोरोम हिसाबै बाथौ धोरोममोन बे खालि मोनाबिलिसिम जोंहा आर'जआ जायाखै एसे जों स्रांब्रांजोबदों मानो होनब्ला जोंनि बुरिगान दिगिलपारायावहा जा अभाब बे अभाबखौ जोंनि दा थानाय रुलिं सरकारा जेबो नायफैयाखै 3 बोसोर जाबाय बे जितु माने इउपिपिएल सरकार दा जोंहा जोंनि मा बुङो बेखौ एमआ जाबाय जोंहा निलुत सरगियारिमोन बिथाङा दिनै 3 बोसोर जाबाय बिथाङा 3 बोसोरावहा दिनै जोंखौ ना सिनाय मोनो ना गामिखौनो सिनाय मोनो ना बबेबा अफिसाव गावसोरनि बिसिसि अफिसावनो मेल खोंदों जेबो मोनसेबो मेल खोङाखै बिथाङा बा रायजोजों देखा गैया दिनैसिम दा बिथांखौ जोङो सानना लानो हाबाय आरो रायजोआ जे बिथांजों थाबाय थायोबा जोंहा ओंखाम गैला बेवहाय जों दिनै बुरिगान दिगिलपारा जों बिपिएफखौ जों गाव बरायना लादों बेवहाय जों बरायनानै जों गावनि बायदियै जों बिथांमोनखौ लाबोनानै जों बेयाव मेल खोंदों जोङो जा जुइन जानांगौ जुइन जाहोबाय जों जा मालि फान लानांगौ जों गोसोबायदि लादों बेयावहा सोरबा इउपिपिएलनि मानसिया जोंनि मानसि सानै साथामखौ लानानै जे बरनाम थिखांबाय बे गामिखौ बे नंखाय बे साथाम मानसिया गैयाबाबो जोंहा रायजोआ जों जाखिनि नोंथांमोना दा जोंनि बे दा जोंनि जिथु निउस खालामबाय थादों बे निउसाव जुदि नोंथांमोना नुगोन बे जोंनि जाखिनि मानसि दं बे जों इउपिपिएलखौ निउसना जों बिपिएफआव हाबबाय जों दा बेवहायनो जोंनि गामिया बिथांमोना थखाय थुसिहि बिथांमोना बुंहोनानै बिथांमोना मैया जोंनि गामिखौ माने बेरेखा खालामनो थाखाय बेखौ बिसोर फोसावदोंमोन दा जों बेखौ नोंथांमोना रिकुवेस्ट खालामनो गारनाय जोंबो दा बेखौ माने रिकुवेस्ट खालामनो थाखाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जाबाय नोंथांमोना जाहाथे साननाङा जे इउपिपिएलआव जे दङ जे थगायगोन जे जों बे बिपिएफआव जे जों माने गैया बेखौ बिथांमोना जोंखौ थगायनो साननो हागौ खिन्थु जों बिपिएफखौ जों निजानो गावनि जोंनि गोसोजों आवगायनानै माने लादों आरो नोंथांमोना बेखौ साननाङा मालाबाबो साननाङा जे बिपिएफआव जे बिथांमोना थागोन ना थाया बेखौ साननाङा जों बिपिएफनि जाबाय जों गोदोनिफ्राय जों बिपिएफखौ माने एसेबाबो जों मोजां नुबोनाय दाबो जों बेखौनो मोजां जागोन होननानै जोंहा माने आवगायनानै जों बेखौनो बरायग्रोबाय बिथांमोना बेलेग हानजाया जिखिनि बुङा मानो जों बेखौ रावबो खोनासंला आरो जा 3 बा 4 मानसिया बुंबाय बिथांमोना जेबोखौनो रोङा जाम्बाथार जा बुङो जा फोरोङो बेखौनो बुंलांबाय बिथांमोना फोरोंना बेखौनो बुंदों दा बिथांमोनाबो जों लोगोआवनो दङ जों दा सिनायखि होला जों लोगोआवनो दङ बिथांमोना निउसाव नुगोन जोंनि बेयावनो लोगोआवनो दङ दा जों गसंफानानै दङ एसे मोजाङै सोरबा जुदि सिनायनो लुगैदोंबा जोंनि बिपिएफ हानजानि मानसिया सिनायनो लुगैदोंबा गावदों गाव एसे निउसाव देनां गाबोन सबनाय ओंखारोबा नायनानै बिथांमोना नायजागोन जे बे मानसियामोन आरो बै निउसाव नाय बे मानसिया नंगौना नंमारा बिदि नायनो हागोन आरो जेबो खोथा गैया जों दा जों बिथांमोननि बिर'धि जा बुङा बिथांमोनखौ जों लासै खालामना जोंनियावनो दङ बिथांमोना जोंखौ रिकुवेस्ट खालामदों आथिं हमदों जोंखौ बिथांमोना बुंदों जे जोंखौ जुर जुबुस्थि लांना जोंखौ फुंबिलियाव ओरैबायदि माने बुंहोबाय बिसोर होननानै ओमफ्राय जोंबो बुंदों बिदि जानामोन दा जिखिनि आं बारा बुंनो रोङा आं दिनैनो बेनो फार्स्ट जोंनि दा जितु बे जोंनि गोसोनि साननायखौ जों नोंथांमोनखौ दिनै फुरा खालामबाय जोङो जों जा हागोन सोरबाय बे बिपिएफ हानजाखौ जोङो अराय सम माने गोलाव जोरगोन बा जों बेखौ जों गनायना लाबाय जों बिपिएफआवनो थागोन आरो मालाबाबो जोंनि बे बुरिगान दिगिलपारा बेलेगाव जों बास्लायनाय गैला आरो जों बेखौनो नोंथांमोननि सेराव बुंनानै जों माने फोजोबनाय जाबाय आरो माबासे बुंनो दंमोन नोंथाङा सोंजागोन आरो जेनेबा गावसोरानो जोंहा गाथासे जानानै बयबो खौसेथि जानानैसो जोङो बुंदोंमोन जेला न'आवहा जेनेबा गावसोरबो बुंदों गावसोर हौवा हिनजाव हौवानिजोंबो सावरायदों आरो जेनेबा जों माने माबायाव इउपिपिएलआव जों थाला जोंहा जेनेबा माबा मोनसेफोर मोननांगौखौ जों मोनाखै बोसोरथाम जाबाय बिसोरो बेबायदि माने बुंनायनि थाखाय दे होमबालाय जोंहा बोरिगाव दिगिलपारा जों गाथासे जानानै
सोरबा सासे एमएलएखौनो लाबोनानै जोंबो माबा मोनसे एसे खौसेथि जानानै माबाफोर खहायफोर मोनगोन खोमा होननानै गासैबो रायजोआ जों माने गासैसो जानानै बेखिनि खोथाखौनो लाना जेनेबा दिनै जिबायदि जों मानसि लाबोनांगौ जों बेखौ लाबोदों ओमफ्राय जों आरो रावखौबो जों आखायाव हमनानै जों बोनानै लायनो थाङाखै मालाय गावसोरनो राजि जेनेबा गावसोरनो राजि जेनेबा मानि थाखाय राजि जादों जेनेबा गावसोरबो आगोलावहा गोदोनि समावहा बिसोरो जेनेबा जों दिनै न'खर न'खर जेसांखिनि फरायनाय दङ होननानै साख्रि होगोन होननानै बिसोरो गावसोर लाना थांबाय दिनै रावनिबो न'खराव बिसोरो दिनैसिम हाबनो हायाखै मानि थाखाय हाबनो हायाखै गावसोर थगायना लांबायबा गोदोआव जोंथ' बेबायदि रावखौबो जों थगायनानैथ' लाना फैनो हाया बिनि थाखाय माने गासिबो दुखु मोननानै जों नोंसोरजों थागोन होननानै बुंनायखाय जों माने बेखिनि खोथाखौ जोङो बिपिएफआ माने मा होनाबो खौसेथि जानानै जों भटखौ होगोन होननानै सानदों आरो जिखुनु माबा मोनसे मा होनना बुङो उरुनि दै बेखौबो होगोन होननानैहा दिनहि माने बिसोरो न' हाबनानै मिया दाखालि आरोबाव उरुनि दैनि फैसाखौ जों सोना होगोन होननानै बिसोरो मिया दाखालि गावबा गाव सोरबा जोंदों जे बिपिएफआव थानाय मानसिखौ बिसोर माने गाव न' हाबनानै माने थगायदों आरो एखे जाथारगोन होननानैहा सोरनोबा मिया दाखालि मा होनना बुङो मियायो बुंदोंनो मा जेनेबा नोंसोरनो डाइरेक्ट काट होगोन होननानैहा जेनेबा हाबथारबायनो माने फैसाया ओरैबायदि माने दिनैसिम जों नुवाखै उनाव हाबनोबो हागौ जोंथ' दा जेनेबा जों दा नुनाबो मोनाखै जेनेबा खोनादों आरो जेनेबा गावसोरनो बुंदों जोंखौ बेबायदि बुंदों होननानै गावसोर खिथाना लादों आरो उपाय गैयाव माने गावसोरनो जेनेबा दे होमबालाय जों नांगोलखौ गारनानै जों इउपिपिएलआवनो माने जों थानाय जाथों होननानै बेस्राफ्रा साननानै माने लानाय जादों आरो थेवबो माने बिसोर गिनानै सोंदै खिन्थु गावनि गोसोफ्रा जेनेबा इउपिपिएलआव नङा खिन्थु नांगोलावसो दङ बिसोरहा बेबायदि आं बेखिनिखौनो बुंनानै जुनि जानाय हिसाबै मिया नङा होमबा जुनि जानाय हिसाबै बिसोरबो फैयाखै जोंनि न'हा सबखौनो जोंखौ सोङाखै खिन्थु बिसोर मा बुंनो बिसोर जुनि जानाय हिसाबै जोंखौथ' रावखौबो सोङाखै गामियाव जोंथ' बरिगाव डिग्लिपार लाबोनाय हिसाबै नङा होमबा जुनिं जाबाय जोङो बरिगाव डिग्लिपार हिसाबै दा होमबा बिसोरो सोरबा सासे सानैखौ लानानै जायखौ नारसिननो हानाय बेखौ नारसिननानै बे सासे सानैखौ लिंनानै उरुनिनि थाखाय दानना होगोन होनना बुंदोंनो सोरबा आरो माबा सोरबा न' मोननो गोनां बिसोरा आद्रा दङ आद्राफोरखौ बिसोरखौ दानगोन होननानै बुंबायनो हिसाबै गिनानै बिसोरबो गिबाय जायनि न'आव दानोबा माबोरै जागोन आरो जुदि दानना होयोबाथ' आं न'खौ मोनलिया आरो जुदि होयोबाथ' होमबा इउपिपिएलआसो होगोन रुलिं सरकार हिसाबै बाथ' बिपिएफआथ' होनो हाया बिदि साननानै माने माबाया बे मियानि बे इउपिपिएलनि हानजाया माने फैनानै जों माने बिदि गाग्लोबनाय जादों आरो माने बुंनाय जादों आरो बेखौ जोंखौ सिगि सग खालामनानै बे जुइनिं मानसिखौ माने बिसोरो उल्थाहै माने इउपिपिएलआव लांफिननाय जादों आरो माने बेबायदि माने बेखायनो आं मा बुंनो नङा होमबा बे जुइनिं जाखानायखौ बिसोरो माने बेफोरबायदि हारसिं फैनानै जों जुइन जानाय मानसि जों रायजो हिसाबै गाथाय जाखानाय मानसिखौ माने बिसोरो सासे लानानै माने सिगि फैदो आरो बेखौनो जों गनायबाय बेखौनो जों होथारगोन बेवखायनो आंनि साननाय आं दाबो बेखौनो बुंगोन बयबो आंनो रासिखौ खालामनांगौ आरो दा बिपिएफ जिन्दाबाद बिपिएफ जिन्दाबाद गुबुना हो दा हो जों बरिगाव डिग्लिपारा जों बिपिएफ जिन्दाबाद जों बेयावनो होथारगोन जों बेखौनो आसा फारिबाय जाहाथे जों देना होथारगोन जों बेनो जों रिकुवेस्ट बरिगाव डिग्लिपारा जय जाथों बिपिएफ जिन्दाबाद गुबुना हो दा हो जों बरिगाव डिग्लिपारा जों बिपिएफ जिन्दाबाद जों बेयावनो होथारगोन जों बेखौनो आसा फारिबाय जाहाथे जों देना होथारगोन जों बेनो जों रिकुवेस्ट बरिगाव डिग्लिपारा जय जाथों